Nilai. Hinjaw naयफैदों सिगांनिफ्राय जोंगाव हिन्जाव नायफैदों Ini bisa maunya offline sih. Online yok ya. Ini Chicago मोनखागोन होननानै. हिन्जाव नायफैग्राफ्रा इसोरो नै प्रबिना फैदों ओमफ्राय जोंना मा अनजालु आदा फैदों ओमफ्राय नै बिथाङा जेंगावनि थाखाय हिन्जाव नायफैदों चेनेलनि मा नाम नोंनि चेनेलनि नामा मा नाम बेथ' मोनसे फालतु चेनेलथार सोलायनांगोन जें कम्पि बिलांनांगोन कुनु नियम-निथि गैयानि माबाया चेनेलखौ कमप्लेन जाबाय दा माने सेंग्रा जियानो जा माने दा एसे बोराय जासिगोन नालाय बेनिखायनो चेनेल नामखौ एसे चेन्ज खालामनो नागिरदों आरो जें कम्पि जें कम्पि लालाय जें कम दा खोथा साननासो जों अके खालामदों दै ओमफ्राय मा जाखो किक जामारबाय नामा एसे खोन्थालाय आंनि नायग्राफोरनो जेंगावनि दा हिन्जाव नायफैदोंमोन जों गामियावहाय ओमफ्राय नै नायग्राफ्रा जेंगाव मारै मोनदों मारै मोनदों जोंना लिडारफोर दं मा रायलायबाय आरो आं माने लाग्राल' खुनु जाथोंसैल' दा माबायदि मोनखो जानाय बायदि मोनखो ना माबायदि मोनखो दा बुस्थुआ एसे खोनागासिनो ओमफ्राय खोनायाव जागोन बायदि ओमफ्राय होमबाबो फाइनाल आं नोंसिनाव सोंबावसिगोन दाहाय जोङो केन्सेल खालामथ'नानै डनेसन होलांगौ दै मास मोनसेनि गेजेराव जोङो दानो रायलायथ'आबो होननाय जों लामानै आरो खेबबा फैबावनांगोन नों होनना बुंनाय जों दा खरसा खालामनानै जों जों गोजौआव खरसा खालामबाय थागोन बेखौनो दाया नेक्स्टआव जों हांसोजों दाउ अनलाजों जालायगोन सासे टाइम मोनबा सासे मोना बिदि जागोनब्रा नोंनाबो दा जोङो सबायजों दाउ दिनै जाबाय नेक्स्टआव जोङो हांसोजों सबायजों जालायगोन आरो गय पार्टि जानांगौ फैगोन आं लाखिबाय गय पार्टिखौ मैथाद्रायलाय मैथायानो सम मोनथ'आ नोंलायबा नोंना गय पार्टि आरो मा सिगिबाय थागोनलै सिन्था जाला मोजे नोंखौ जों दा खनबा फैनो हायो बा खनबा बेसे खरस थांनानै रायलायनाय जाबायानो रायलायनाय फिक्स जाबाय आरो दा होमबाबो फात्ताखौनो मुसलमान फात्ता मोना दा जेला लांनो फैयोना थांसै ओंखारो होमबासो मिथियो बेखौ मालाय मोनसे मिथिबाय कम्पिया दंफैयोमोन थांनो ओंखारबाय होमबा आं माने हाबायाव खारखुमाखौ मालायनाव बिनावसो थायो गोथां समाव खारखुमा हानाय नङा ओइदिनखालि माने मथा मथि ब्लेक डग लोंनांगोन आं सिगां मासे जोंना खालि जोंना हाबा खालि नेक्स्ट खालि डिलिगेट जानांगोन आंखौ डिलिगेट सानसे सिगांनो डिलिगेट जाखागोन मोनसे डिलिगेटआवनो सोर सोर खारखुमानो गोसो खारखुमाखादों डिलिगेट बायनाय लोगो लोगोनो जोंनि पार्टिया सानसे थांनांगोन खालि डिलिगेट थांगोन डिलिगेट आंनि बुकफ्रा थांगोन खालि खालामजोबनानै जोब्बाय मोनाव डिलिगेट बिनि उनाव सोर सोर खारखुमानो हासिगोन अखानायै हाबायाव थायालासिनो थानो हासिगोन आरो खालि सब बिफान रानजोबो सोर फानलुआसो संख्रियासो आलायासो फसायनाय दङ बोराय थिखांना लाखाबाय जोंबो सोरखौ गदाय लानो गोसो जों बुंना लाखागोन केपासिटि हिसाबै नागिरलायो आरो सोरबा गोसो दं नामा सोंगोन जों दं नामा सोरबा जों सेकेन्ड पार्टआव फैनो बा थार्ड पार्टआव फैनो गोसो बा थार्डआव फैनो गोसोबा नों गोबाव नेनांगोन मानो होनबा सेकेन्डआ मा जासिगोन बारा दिन गैला गस्ला गुफुर गाननांगौ ओमफ्राय जि जायगायाव रायलायदोंबा गंसेयाव थाबाय थानांगौ नेक्स्ट टाइम नोंनि थाखाय नायनो थांबा नों बिदि दा खालामसै दे नेक्स्ट टाइम बेसेबां जागायो फार्स्ट टाइम नामायो नुबाय आनै बेखौ अनै अनबाय दा फिसाजोखौ लाना थांसै जों दाबो न'नि मानसिना नोंखौ नङा दाबो जोङो न'नि मानसिजों केन्सेल खालामनो हायो गोसोबा दाबो जों दोनथ'नानै नेक्स्ट फैनानै रायलायबोबाय गोथाव ना आबो संनाया ना एलेंजों मोनजादों आबो संजोबदों सबायजों ना एलें ना फ्राय अमा बेदर आलु आब' ओंखाम
गुबुन होबानो जायो दादा मा बुङो नामा hawasanya jauh sana aja balik mati mana itu moja-moja jalan nang kuat itu asa kelamat nah deh dah Kita harus bunyi balik sana. lagu itu untuk kadang le goथाव ना ओंख्रिया video kalau masih ada tes kalau nanggo Jengkok mau santun suruh. दादा ओइ दादा उजि ओंख्रिया बोरै जादों बरिया आं आरो बासने गैया आंना लामा नांहैनाय गारियानो अबे दहाय लास्ट लायदोंमोन आं हाबबोनो सोंदोब्रा ओंख्रिया माबायदि बिराद मोजां जादों बेसे बुरजा जाखो दा जाबाय मा मोनजाखो मा मोनजायाखै सबायजों ना ओमफ्राय नाजों बिलाइ भाजा ओमफ्राय थाइगिर बाथोन आरो माबाफोर जानो लुबैनाय दंबावो नामा जोंनो लुगैनायाथ' मोनजाजोबदोंमोन ओमफ्राय कल्ड ड्रिंक्सफोरा बावा माइनि बिदै माने जुस माबायदिमोन कालारा माबा गोमो सिनि ओमफ्राय खबरफ्रा खबरा आंनि बिथाङा हिनजावलाय फैदों सोर सासेया नैबे बिथाङानो नैबे मिथिबाय Lalu sampai ada bunda. फिक्सथ' जाथ'वाखै जेनेबा एसे दंबावो ओमफ्राय ओरैनो गावदों हिनजावखौ फसायबाय दा हिनजावसाया एन्सारखौ होथ'वाखै फसाया दा माला हरो गाबोन सफैनि गेजेराव जों पुरा कालचार दिन्थिनानै फैदो सापर्ट दा हिनजावसाया जेबो एन्सार होथ'वाखै खिन्थु जोंनि सानजारि जोंनि सेना प्रडाक्सना जोंबो फसायदों आरो दै जोंबो पुरा फसायदों गन्थं गोलाव मेगन बेस्रां ओमफ्राय मानसियाबो हाइटफ्राबो गावजों मिलायखानाय ओमफ्राय जानजि सेरेरे मोजां केरिसाननि इदिनो नुदों आरो गावसोरनि साननै मानिफ्रा दंजोबो एन्सारखौ मा होयो एन्सारखौ हौवा गोदाना जेब्ला थांगोन होनबा एन्सारखौ आं मा होनो हौवा गोदाना न'आव मोनहैबाथाय आंनो एन्सार हरसैब्रा मा ओंख्रि मोनजाखो सबायजों ना ना एक्सट्रा एवनाय अमाजों आलु जाबाय ओमफ्राय माइब्रा बिदै तालिबान इउक्रेननि जुद्धआ बोरै जाना दं हायिनि थाखाय जेक फाइटारखौ गारनानै फैदों मोनबेसे आमेरिकान साहारा लानो मोनबेसे आङो गंनै सालायदोंमोन गंनैबो दोनबाय गंनै सालायदोंमोन गंनैबो दोनबोथ'दों गंनैल' मा बायनानै दोनदों दा आङो दा परमाणु बम एटम बम लांफैदों माने इन्डिया नै बिथाङा अजित बसुमतारी बिथांनाबो मोनसे चेनेल दङ चेनेलना मा नाममोनलाय लाजि गुसु एन्टारटेनमेन्ट लाजि गुसु एन्टारटेनमेन्ट माने सिगां एडुकेसन दंमोन बे एडुकेसना एसे प्रब्लेम जानो थाखाय चेनेलनि नामखौ सोलायनानै गोदान चेनेल आङो खुलिजोब्बाय आरो जाबाय लाजि गुसु एन्टारटेनमेन्ट आरो आदसा आंनि मोखां बारा नुनाय नङा मानोबा चेनेला मा लाजि गुसु नालाय आंबो लाजि गुसु एसे नै मनास ब्लग बिथाङाबो ब्लग बानायदों बिथांनियावबो ब्लग भिडिअ नुनो मोनगोन जेंगावनि हिन्जाव लांफैनायखौ बिथांनि चेनेलावबो नुनो मोनगोन आरो हिन्जावाबो फैबाय हौवासायाबो थांनानै लाबोबाय लाबोनानै हाबाबो होबाय गिदिरनो बिनिफ्राय लासै माबोरै बोरै जाखो हौवा हिन्जाव रायलायलायनानै जाबाय बिनि दाय मारिनायाव आंबो थांफादोंमोन बेनिफ्राय थाङै थुङै दा बोरै मा बोरै जाखोथाय बुंबाय गैलाबो दा गारलायनायानो जाबाय दा सेंग्राया दस्रा गोसो बे न'आव थानानै दंना दङ जेंगावनो हिन्जाव हरनो नागिरबाय ओमफ्राय दा मा जागोन नोङो जेंगावखौ आङो फंबाय जासिगोन फंबाय जासिगोन आरो ना ओमफ्राय नैबे आनै ओमफ्राय बाजै जायो
देलै साननायफ्रा जाफुंथोंसै नोंसिनि साननायफ्रा जाफुंथों मोनलै देनोसै माथो खालामबावनो दे नोंबो एथ' बोरायबायना नेचारेल बिउटि मालाय बायदि दाफ'बाबो बे हौवा गोदाना बेनो ओमफ्राय हिन्जाव जागोना बेनो जोंना बिनानावा हिन्जाव गोदाना हौवा गोदानखौ खुलुमबाय बिथाङा खुसिथार ओइ बिदि जाया सोरबा बोर लाबावमा फै आरो सोरबा दंबावो नामा बोर लानो दा थांनायनि रेडि जाजोब्बाय ओमफ्राय जों ससे थांखासिगोन आरो